Aduh, falta. Again, hello guys. Please 1K subscribe. 1K subscribe. Please 1K subscribe. Hello. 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 Subscribe channel. Like, subscribe. Then the first like again. What goes on? Sarakale. Mana garane thangkho? Hello. Bye. Sir. Mana kan nantang ke? Nani. Apa san Oh, mana? Goha man bawa nangka. Nani. Mana di kalam nama tu. Nani. Gak semalam nanti kita. Kalau jangan itu. Subscribe, comment, subscribe. Comment, subscribe. Hello. Misalnya hello bro, hi, good night. Thank you. Dari arus wagen. Nasalah bisal. Baik. Sama saja bisal. GB pasal like dan mana? Dapat arba Korea. GB pasal Thank you on time.
on मांसेयानो फैथारदों माने मांसे बासि बासि फैयो जोंनाव औ उन्दुबाय नोंहालाय उन्दुबायना उन्दुवाखै वान के थांबायना बिशालना बिशालना 120 दे जोंनासो थांना जों दाबो 1K on এখন তাহার समय नहीं मिलते नहीं दिया नहीं समय नहीं सर
like, subscribe. Hello, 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 hello.
लाइक डान हेल' हाय माबान्दो विलियाम नोंखौ खोनायो दायो आ ओमफ्राय जों लाइक होनो थाखाय थेंक इउ विलियाम मबाइलाव माइक गाज्रि जादोंलै बेखौनो सोंबाय दं मोनसे आंनो 11 नटिफिकेसन हाबहैयो नामा फैयोथ' on विलियाम ब्लग apa आंना नेट पेकआनो जोरा जादों फुङाव 7टा 6टासोआव नायबानो 1.5 GB फटनो जोबो दसे माबा नायबानो फेसबुक नायनायावनो जोबजोबना होयो हाइ स्पिडआ 4Gआनो माबायो बिदिनो एसानो 8 नेट पेक खाग्रोदों 4Gआनो जागोन दे खैटासो जागोन समखौ खोन्था आं सोलाबा गाबोन बेलेग खामानि दं फुङावबा